फंबाय अ आदा नै बैसानि हाग्राखौ एसे दानस्रांग्रोफैलाय नै साइडनिया बाराद्राय जादों साफा खालामनांगौमोनलै र' बेखिनिखौ साफा खालामना थांथारनि आङो जागोन दे हिनजावबो गैला माबो गैला न'आव ओंखाम ओंख्रि संनोबो रावबो गैला गदायस्लायनो सानदोंमोनलां घन्टानि ओइ आदा बे बोराय बैसो हाबगोन नालै नोङो हो मा बुंखो मा हायालै मा हाया दासो 45 बोसोर जादों आंना बै नुवाखै दाख्लै बावैनो थिफुला गथ'फोरा उन्दै बैसोआव हाबा जानानै मा हालोद जानानै दं बेखायनो आं बादि 45 बोसोराव हाबा जानांगौ मोनथिबाय बाथ्रायालाय नंनाया नंगौ आदा बै दानि उन्दै गथ'फोरखौ बे मबाइल गिदिरानो धंस' खालामजोब्बाय बेखायनो आङो गावनि फिसाज्लानो मबाइल गिदिरखौ बायना होआखै बै किपेड मबाइलखौसो बायना होदों आदायाबो माथो रोंसाबगोलै दे रोंगौथ' आरो रोङाबा ओरैनो माहाजोन जागारदो नै बेनो आंनि न'आ ओंखारदो आफा न' दंना गैयालै लाबोबायमोनलां सोरथो फैलायखोलै फंबाय नों एसे मावथ'दोलै आं थांना नाया फैनि अ दे आदा दे आफा सिमां ना मोगथां जाखोलै बेलाय आफा नोंबो बुंबाय थायोमोन ना न'आव ओंखाम ओंख्रि संनो रावबो गैया होननायखाय लाबोबायमोनलां मा लाबाय माने आहार गारनायानो बोसोर मोनाखै बेहासो दानो हिनजाव लाबोनो गोरों जादों आंसो गदाय लाबोनो सानदोंमोन बे मालाबाबो जानो हानाय नङा दोनहैफिन आं बुंखांदोंमोन ना नोंखौ दानो लाबा होननानै दा आंसो रायजाबायना आफाजों रायजाखो मा जाखो आं जेबो मिथिया आं दिनैनो थाखालांगोन आंबा जेने थेनेसो फैखादों थालांसो बुंदोरा नुवाखै बसआ मा होनदो हारे दाबो दोनहैयाखै गोख्रै दोनहां थांला आं थानो होननानैनो फैखाबाय मा थांला से ओइनो बेनोथ' नोंसोरनि गोरोन्थि बिमा बिफानाव सिङाव हौवानो फैनाया एकदम थाव सोबानो गोसो जायो आङो हा नोंलाय अबेनिथो जाखो हा नोंसानि नामालाय मा नाम राजेन्द्र कुमार राजेन्द्र बै बुला दामग्राया ना नोंसा नोम्फानि फन नाम्बारखौ हरलाय रायलायनि आङो जाबायलै आफा बेफोरखौ नामथाबाय थायो नामा फैबायानो जेब्ला दोनहैफिनगोन आं बोरै मा जाबाय नों जेबो मिन्थिया आइनि बाथ्रा जेबो मिन्थिया बुरबक सोरथो हरलायखोलै खामानि मावनायफोराव डिस्टार्बनो आदा मा मावदो बेफोरखो खामानि मावबाय दङ र' बाहाय दे थाथ' होमबालाय दा बेदर लानि दे आदा बेदरा मा दामलै बारा नङा फंबाय 200ल'सो ओइ 8 केजि हरलाय सोरथो हरलायखोलै गोदान नाम्बारसो माथो बाखि दे आदा गाबोन फैगोन दे थाबनो फै दे हेलौ मा खामानि मावनायाव डिस्टार्ब हरबाय थायो आं बेस्थ' थाखायो नोंसोर मिथिया नामा दोन मा हरबाय थायोसो जादोंना गम मोनदों ना मोनाखै नोंसा जादियानि फिसानाव खारसन फैबाय दिनै मा आंनि हिनजाव खारबाय होद जाम्बा हिनजाव नङा नोंसा जादियानि फिसानाव खारसन फैबाय होनना बुंदों आङो फिसाजोआसो होमबालाय माथो खोनाखो बुरबक आंलाय सानदोंमोन आंनि बिसियानो खारबाय नामा दे जेबो नङा दे नोंहाबो बिहामजो मोनबाय आंहाबो बिजामादै मोनबाय दे हामबायसै दे
मोजां रायजो जाथोंसै दे मा जेबो नङालै मा जेबो नङा आं आंनि गावनि फिसाज्लाखौ दानो हाबा खालामनो गोसो गैथ'वामोन ना मोनथियाखै नामा नायाखै निउसफोराव दा मा घटना जागासिनो दं मामबार लांफै नोंसाजोआ नङाबा बाथ्राया बेलेग जागोन हेइ आं बेफोरखौ जेबो मिथिया मा निउस आंहा बेस्थ' दं मा बेस्थ'लै मा बेस्थ' मामबार लांफै नोंसाजोआ नङाबा दिगदार दं दे दोन ए माबायदि मानसिलै बेलाय फनखौबो दानबोबायसो बिहामजो साहा कापसे फुदुंना लाबोलाय न' आफा जाया हाबायालाय अबाव थांदों सिखाराखैनो बे हाबायाव अलसिया दाबो सिखाराखै थां आइ गोजाना फैयो थां जागोन दे आफा हाबा खालामनो फैदों खामानि गैया दामानि गैया मोनजागोन दे जा उन्दु ओइ फंबाय अ सार मामोन बै रितिक न'आव बेखिनियाव बेनाथ' हाबा जानाय बैसोआनो जायाखैलै बेखौनो लांनो फैथारबाय बिसोरो मिथिया होननांसिगोनलै ओइ सार मिथियालै आङो नाइस डेभेलप सार ओइ र' जाबाय र' हाबसिन दाम मोनबाय र' ओइ एखाने बैजों थांनानै ओरै आगदाजों गिदिंबानो जाबाय होमबानो बे फार्स्ट न'आनो बुजिबाय तो की एक्स्ट्रा का इनवाइट दिबा लागबो नेকি सरि डक सार आंथ' मोजां खामानि मावासैलै थांनाबो लाबाय ओइ दा नोंलालै खोन्थाहैनांसिगोन ओइ आदा ओइ र' मा जादों मा हाखु दाखु बुंलाय आंनो माबालै आदा माबा मोजाङै बुं माबालै आदा नोंसा रितिकखौ पुलिसफोरा नागिरनो फैदो मा सानखादोंमोन आङो बिदि जागोन होननानै दा जामारबायना लांजाथों दे थैथों दे बहा थैयो थैनो हो दा जल salah untuk ibu sini jawab bakal ngerap. Woi, आंनालाय सार आंनालाय ini mati polisi. Aku no tadi. Jangan wale. Pola lak sar. Oi Thor. Hei malu. Oi das, kedo.